हेलो गाइस, मेरी यूट्यूब चैनल में आने के लिए आप सभी लोगों को मेरे तरफ से धन्यवाद। आं बावहाय खिन्थागोन माइक्रसफ्ट अफिस वर्डआव बोरैहाय खामानि मावो आरो खामानि मावखांनायनि उनाव बोरै सेभ खालायो, सेभ खालायनानै लैपटप एबा डेस्कटपआव बोरैहाय दोननाय जायो। दा नायलांबाय थादो। सिगाङावनो नैबे माइक्रसफ्ट अफिस वर्डखौ डाबल क्लिक खालायदो, गेवबाय। दा बेनि उनाव नों मा टाइप खालायनो गोसो बुदो, जेरै आं एग्जाम्पल हिसाबै बुंनो हानोसै। My name is Rita बसुमतारी। My name is Rita बसुमतारी। बिदि बुंबाय आं। आरो सेकेन्डआव दं My father name is रिमा बसुमतारी। My father name is रिमा बसुमतारी। आरो बेनि उनाव दङ My mother name is टिनु बसुमतारी। आरो बेनि उनाव दङ My village is क'क्राझार। बेनि उनाव दं My दा बेखौ जोङो मा खालायनो हायो, गिदिरबो खालायनानै लानो हायो। बे टेक्स्टखौ गिदिर खालायनोबा गासिखौबो सेलेक्ट खालायदो, नैबे टेक्स्टआव थांदो, नैबे 11 लिरनायाव वाइ गाहायाव फैदो। बेसेबां गिदिर खालायनो आं 12आव होबाय, नै गिदिर जाबाय। आरो बेखौ मा कालारबो होनानै लानो हायो। जों बेखौ बोल्ड साइजआव दोनसै, रोजा साइज नुनाय, गिदिर साइज, मथा साइज नुनायाव नैबे बिआव थांनांगौ, बि। आरो गेदा खालायनोबा बेखौ नैबे आइआव थांनांगौ, बेलाय गेदा जाबाय। आरो बेखौ जों कालार होनानै लानो हायो। जेरै आं बेखौ कालार होनोसै। कालार होनोबा नैबे ए लिरनाय दं, बिनि साइडआव एर' दं, बेहाय थुदो। नों मा कालार नांगौ बेलाय ओरै होबानो थांबाय। आं बेहाय गोजाखौ लानोसै, नैबेखौ बेलाय। आरो लाबावनो हायो नों नैबेखौ लानोसै आं, जेन'बा मा कालार नांगौ बावहाय थुनोसै। आंनो बेखौ नांगौ, बे इन्डिग' कालारखौ बेलाय। बेबायदि खालायनानै लानो हायो। आरो बेखौ आन्डारलाइनबो होनो हायो, नैबे इउआव सेरनानै दाननाय साइज जायो। दा बेखौ गेजेराव लांनोबा अल सेलेक्ट खालायदो, नैबेहाय सेन्टार टेक्स्ट होननाय दङ, सेरदो, ओरै दावलांबायबो बियो। आरो लाफिननोबा नैबे एलाइन लेफ्टआव सेरफिनदो, फैफिनबाय। बेबायदि आरो। दा बेखौ बोरै सेभ खालायनाय जायो, बेखौ बोरै सेभ खालायनो जायो, सेभ खालायनानै दिन्थिनोसै आङो। सेभ खालायनोबा नैहाय थांदो, खेबसे सेरना होदो, ओरै फैदो, 1 2 3, नैबे 3 नाम्बाराव सेभ लिरनाय दं, बे सेभआव खेबसे सेरना होदो। बेनि उनाव नै बावहाय नों मा नाम दोननो, फाइल नेम, फाइलनि नामखौ मा दोननो, जेनेबा लिस्ट लिरदो, लिस्ट, फाइलनि नामा लिस्ट। ओमफ्राय बेखौ बबेहाय दोनगोन, बै डेस्कटपआव कम्पिउटाराव नुजानाय दोनगोन ना अबेबा ड्राइभनि सिङाव सोनानै दोननो, बे आरो नोंनि सायाव। दा आं बै डेस्कटपआव नुजानाय दोनसै, जेराव जों कम्पिउटारनि मोखाङाव बायदिसिना अपसन थायोना, बेबायदि नुजानाय दोनहैसै। अब्ला बे लिस्ट लिरखांनायनि उनाव नैबेहाय थांनांगौ, नैबेखौ ओरै बोखोदो, बे डेस्कटप लिरनाय दं, खेबसे थुदो, बे आखाइ सिनजादोंना थुना होदो, बेलाय। थुना होखांनायनि उनाव नैबेहाय सेभ लिरनाय दं, सेभ, नैबे सेभआ बावहाय थुबानो जाबाय। बे सेभआव नुदोंना, बे सेभखौ बेलाय। दाना डेस्कटपआव थांनानै नायदो, क्ल'ज खालायनानै डेस्कटपआव नायदो। दाना बाहाय नायदो, लिस्ट दं, एलाय लिस्टआव फैबाय, बेहाय बेलाय जाबायना। ओमफ्राय बुनाया बेनोमोन टाइप खालायनाया।